खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। भारतारि बोथोर बिगियान एबा सुंदयै IMDआ 2025 मायथाइनि दैज्लां बोथोरखौ लानानै माखासे गोनां फारिलाइफोर फोसावनानै होदों। जायनि बादिब्ला हादरनि बांसिन बाहागोफोराव बे फैबाय थानाय दैज्लाङाव थांनाय बोसोरनिख्रुइ बांसिन अखा हानायनि जाथावना एबा सम्भावना दं होनना फोसावना होदों। गुबुन फारसेथिं मख'नो गोनांदि भारतनि सा ओनसोलाव थांनाय बोसोरनिख्रुइ खमसिन अखा हानो हागौ होनना IMD एबा बोथोर बिगियाना फोसावनानै होदों। बेनि गेजेरावनो जोंनि आसामावबो अखानि बिबांखौ लानानै जिंगासिनांगौ जानानै फैदों। थांनाय मार्च दानाव IMD एबा बोथोर बिगियाननि बादिब्ला आसामनि सा ओनसोलाव गोबां अखानि बिबांखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं आसामनि सोनाब बाहागोआव गोबां खम अखानि बिबांखौ नुनो मोन्दों। सा सानजा ओनसोलनि थागिबि आरो आबादारिफोरनि थाखाय बियो मोनसे जिंगासिनांगौनि बाथ्रा जानानै फैदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौरांनि बागै मोनथिनानै लानि। मोनसे दुखुनांथाव जाथाय रंजालि बैसागुनि समावनो जौ लोंनानै फिसालाया बिफाखौ बुनानै अरजों सावनानै बुथारो। बे जाथाया आसामनि हजाइ जिल्लानि काकी होननाय जायगायाव जादोंमोन। बे जाथाया मंगलबार खालि जादोंमोन। दायनिगिरि फिसालानि नामा राजकुमार सम्पिया होनना सिनायथिनाय जायो। जाथायनि बागै खौरां मोननाय बादिब्ला मैया पुलिसा फुंनि 3 रिंगायाव बिखौ खानाय जायो। दायनिगिरि राजकुमारनि बिसिया खौरांनि गेजेरजों फोरमायोदि राजकुमारा जौ लोंनानै न'आव फैदोंमोन आरो फैनानै गावनि बिफाखौनो जोबोर बुदोंमोन, जेराव बिफाया बेहुस जाना गोग्लैदोंमोन। बेनि उनाव बियो बिफानि आखाइ आथिं सेफायनानै होदोंमोन आरो उनाव अर सावनानै होदोंमोन। गोब्राब अरजों खामजानाय बोरायखौ उनाव हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन, नाथाय बिखौ बासायनो हानाय जायासै। जाथाया मा जाहोननि थाखाय जादोंमोन बेनि सायाव दायनिगिरिनि बिसिया फोरमायनाय बादिब्ला राजकुमारा माखासे जिनिसफोर सिखाव खालामदोंमोन, बेनिखायनो बिफाया बिखौ रायदोंमोन। बेखायनो राजकुमारा रागा जोंदोंमोन। बिसिया बासायनो नागिरदोंमोनब्लाबो राजकुमारा गावनि बिसिखौबो बुथारनो धमकी होदोंमोन होनना खौरां मोन्दों। जाथायनि उनाव पुलिसा गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों राजकुमारखौ खानाय जायो आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौरांनि बागै मोनथिनानै लानि। तामुलपुरनि बगालिजुलियाव खुंनाय रंजालि बैसागु फोरबोआव बाहागो लानानै आसाम BJPनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोन्दों। नलबारियाव जानाय जाथायखौ लानानै आसाम BJPनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा दोलोनि साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ गोख्रों हुमखि होनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुङोदि दोलोनि साफ्रोम बिबानगिरि मावथिफोरा BJPनि नेमखान्थि बादियै मानिनानै सोलिनो नांगौ होनना बिथाङा बुङो। भारतनि गाहाय मन्त्रि एबा गिबि मन्त्रियानो जा साफ्रोमबो BJP दोलोनि नेमखान्थि बादियैसो सोलिनो नांगोन होनना बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो बिथाङा कंग्रेस दोलोखौबो गोख्रों थांखिनानै बुङोदि आसामनि कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बर'आ बिथांनि फारसे रायजोफोरा फोथायनाय गैला होनना BJPनि आफादगिरि MP दिलीप शइकिया बिथाङा तामुलपुरनि बगालिजुलियाव खुंनाय रंजालि बैसागु फोरबोआव बाहागो लानानै बुङो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौरांनि बागै मोनथिनानै लानि। BTRआव रायजो जानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। BTRआव गासै सरखारि फोसावजानाय फोसावलाय बिथोनफोरा सिगाङाव बांसिनानो आसामिस आरो इंराजि बायदि रावफोराव फोसावनाय जायोमोन, नाथाय दायो BTR एबा BTCआव गासै सरखारि फोसावनाय आरो आयेन खान्थिनि थाखाय बर' रावखौ गोनां मावख'आरि राव खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गनायथि होबाय। बे गोजोनथाव खौरांनि थाखाय BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौरांनि बागै मोनथिनानै लानि। मोनसे सोमोनांथाव जाथाय जाय सासे 46 बोसोर बैसोनि एयार हस्टेस साख्रि मावनाय आइजोआ सुइमिं पुलाव दुगैखांनायनि उनाव गोब्राब लोमजानाय जादोंमोन। बेनि थाखायनो बियो 5 एप्रिल खालि गुरुग्रामनि मेदान्ता हस्पिटालाव एडमिट जादोंमोन। बे समावनो आइजोआ अजद होयोदि जाय समाव आइजोआ ICUआव फाहामथाय लागासिनो दंमोन, बे समावनो हस्पिटालाव बे आइजोखौ हस्पिटालनि माखासे मावख'गिरिफोरा मुगैथावै गोब्राबै आलसिनानै गाग्लोबदोंमोन होनना आइजो आरो बिनि फिसाया हस्पिटालनि हेंथा पुलिसनो FIR थिसननाय जायो। अजदनि बादिब्ला जेब्ला आइजोआ भेन्टिलेटराव दंमोन अब्ला माखासे हस्पिटालनि स्टाफफोरा आइजोनि सायाव आथोनारि गाग्लोबदोंमोन। मख'जाथावदि जाथाय खालामनाय समाव 2 नार्सबो दंमोन, नाथाय बिसोर जेबो मदद खालामाखैमोन। खौरांनि बादिब्ला आइजोआ वेस्ट बेंगलनि थागिरि आरो एयार हस्टेसनि साख्रि मावो। जेब्ला आइजोखौ हस्पिटालनिफ्राय दिहुननाय जायो, लोगो लोगो आइजोआ गावनि फिसायखौ जाथायनि बागै खोन्थाहरो आरो पुलिसजों जगाजग खालामो। खौरांनि बादिब्ला पुलिसा मेदान्ता हस्पिटालनि गासै CCTV फुटेजखौ चेक खालामगासिनो दं आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों।
दानिया फैदो गुबुन मोनसे खौरांनि बागै मोनथिनानै लानि बैसागोनि मुङाव बैसागोरा सुबुंफोरनो बिटिआरनि सिइएम प्रमद बर' बिथाङा मान अनथोब दैथायहरदों होनना खौरां मोनदों आरो बेखौनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा इएम रनजित बसुमतारी बिथाङा राननानै होयो। बे मान अनथोब राननानै होनाय हाबाफारियाव बिटिआरनि इएम रनजित बसुमतारीजों लोगोसे 14 नं चिरां दुवार इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो गोबां दैदेनगिरिफ्रा नुजाथिनानै गासै सा 200 बैसोगोरा सुबुंफोरनो मान अनथोब राननानै होयो होनना खौरां मोनदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौरांनि बागै मोनथिनानै लानि बिहार रायजोनिफ्राय फैनाय मोनसे एटिएम लुटिग्रा गेंखौ मोनसे अपारेशननि गेजेरजों नुनमाटि पुलिसा हमनो हायो। बे गेंआ गोबाव समनिफ्रायनो सोहोराव एटिएम लुटिबोगासिनो दंमोन। नुनमाटि पुलिसनि मोनसे स्पेशल अपारेशननि गेजेरजों बे गेंनि सानै सोद्रोमाखौ हमनो हायो। हमजानाय एटिएम लुटिग्रा सिखावफोरनि मुङा जाबाय हारि ओम आरो बिट्टु कुमार होनना सिनायथिनाय जायो। हमजानाय सानै सिखावखौ लाफानानै पुलिसा जाहाथे आरोबाव माखासे सोमोन्दो गोनांफोरखौ हमजोबनो थाखाय आरोबाव अपारेशन खालामबावो। बे नायबिजिरनाय समावनो सासे एटिएम लुटिग्रा सिखावा पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नाजादोंमोन आरो हाजोनिफ्राय गोग्लैनानै बिनि आथिङा जोखोम जायो आरो दायो सिखावखौ जिएमसीएचआव फाहामथाय होगासिनो होनना खौरां मोनदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौरांनि बागै मोनथिनानै लानि बे बोथोरा बैसागु बोथोर। बे बैसागु बोथोरखौनो बर' हारिया गाजा गोमजा रंजा बाजायै बयबो फालिनायखौ नुनो मोनदों। बेनि गेजेरावनो बाक्सा जिल्ला एबसुआबो खुंगा 21थि रंजालि बैसागु फालिथायखौ सापागुरि खख्लाबारि दखरा एबसुनि हेफाजाबजों बाक्सा जिल्ला सालबारि महकुमा बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय चौधुरीपारा गामिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। बे हाबाफारियावनो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, इएम राकेश ब्रह्म, सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डनि मासिगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारी, एमसिएलए मन्टु बर', एमसिएलए जय मुसाहारि आरो एमएलए भुपेन बर' बिथांमोनजों लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। बेबायदिनो तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा बगाजुलियावबो दाग्राजुलि बिटिसि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिनि मददजों बगाजुलियाव बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंलाङो। बे हाबाफारियावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै बेखेवनानै होयो आरो बे हाबाफारियावनो आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि आरो एमपि दिलीप सयकिया बिथाङाबो बाहागो लायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला भुटान हादोर आरो अरुणाचल रायजोनि माखासे आलासिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौरांखौ मोनथिनानै लानि मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। गंगा दैमानि जिङाव रिल्स भिडिअ बानायबाय थानाय समावनो हरखाबै गंगा दैनि दाहाराव सासे आइजोआ बोहैखारलाङो। बे जाथाया उत्तराखन्डनि उत्तरकाशीनि मानिकारनिका घाटआव जादोंमोन। बे जाथायनि भिडिअआ ससियेल मिडियायाव गोसारनायखौ नुनो मोनगासिनो। खौरांनि बादिब्ला बिनि बिनानावा भिडिअ खालामगासिनो दंमोन आरो मोजांसिन पस्ट नुथायनि थाखाय एसे गोथौ दाहारसिम थांनायाव आथिंनि बेलेन्सआ गैया जादोंमोन आरो गंगानि गोख्रै दाहारजों आइजोआ बोहैखारलाङो। दासिम आइजोनि सिनायथिखौ मोनथिनो मोननाय जायाखै होनना खौरां मोनदों। जायगानि सुबुंफोरा बिखौ बासायनो नाजादोंमोनब्लाबो बासायनो हानाय जायासै। दासिमबो रैखाथि हानजाया नायबिजिरगासिनो दं आरो गोथै देहाखौ नागिरगासिनो होनना खौरां मोनदों। बे दुखुनांथाव जाथायनि गेजेरजों बेखौनो सोलोंनो मोनोदि माखासे ससियेल मिडिया कन्टेन्टनि थाखायनो गिनो गोनां जायगायाव थांनाया जिउनि थाखाय आरो नोंथांनि नखरनि थाखाय मोदैनि बाना जानो हागौ। बेनिखायनो बयबो बर' लाइमोनफोराबो सांग्रां जायोब्ला मोजां। दानिया फैदो गेलेनायनि बागै मोनथिनानै लानि हादोराव आइपिएल बादायलायनाया सोलिगासिनो। मैया दिल्ली आरो राजस्थाननि गेजेराव गोख्रों बादायलायनाय जानानै थाङो। दिल्ली आरो राजस्थान मोन्नैबो दोलोआ समान समान रान बुदोंमोन, जायनि थाखाय सुपार ओभार जादोंमोन आरो सुपार ओभाराव दिल्लीया देरहासार जायो। मख'जाथावदि आसामनि क्रिकेट गेलेगिरि रियान पाराग बिथाङाबो 8 रान आरो सुपार ओभाराव 4 रान बानायो। दिनैनि बादायलायनाया मुम्बाइ आरो हायद्राबादनि गेजेराव जागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौरांनि बागै मोनथिनानै लानि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय हाथियार लानानै बर' हारिनि थाखाय दावहा नांनाय एक्स एनडिएफबि आरो रन्जन दैमारि बिथाङा NIA केस नांनानै दासिमबो जेलनिफ्राय उदां जानो हायाखै। जानानै थांनाय बिटिआर गोरोबथानि बादिब्ला गासै बारग' NDFBजों लोगोसे रन्जन दैमारि बिथाङाबो जेलनिफ्राय उदां जानो नांगौमोन, नाथाय दासिमबो जेलनिफ्राय उदां जानायखौ नुनो मोनाखै। बेनि सायावनो मैया तामुलपुर जिल्ला एबसुनि रंजालि बैसागु फालिथायाव बिटिआरनि सिइएम प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै नांनानै थानाय NIA केसखौ भारत सरकारनिफ्राय आसाम सरकारसिम लाबोफिननायनि सायाव दिनै सोरखारि खौरांगिरिनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा गुवारै फोरमायनानै होनाय जागोन होनना प्रमद बर' बिथाङा बुङो।
सरकारि प्रेस मिट मोनसे जागोन अलरेडि NIA आव जिखिनि केस दङमोन बे केसखौ थांनाय समाव जों बयबो खावलायनाय हिसाबै भारत सरकारा रिटार्न हरदों दा बेखौ लानानै गाबोन प्रेस मिटआव आङो क्लियारलि बुंगोन सरकारि प्रेस मिट मोनसे जागोन अलरेडि NIA आव जिखिनि केस दङमोन बे केसखौ थांनाय समाव जों बयबो खावलायनाय हिसाबै भारत सरकारा रिटार्न हरदों दा बेखौ लानानै गाबोन प्रेस मिटआव आङो क्लियारलि बुंगोन